Friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव दा बिग आपडेट गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन आसाम पुलिस ग्रेड 4 एडमिट आरो फिजिकल एबा एग्जामा ट्रेड टेस्टआ माब्ला जागोन दा बिनि सायाव गोदान अफिसियेल नटिस रिलिज खालामबाय SLPRBआ आं बेखौ नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाबोदों जे बेयाव मा सिलेक्शन जागोन आरो मा पस्टआ दङ नोंथांमोननि इन्टारभिउआ दा जों SLPRBआव फैनाय लोगो लोगो लेटेस्ट 22 नि आपडेट नोंथांमोना मोनदों बेखौ नायोबा आसाम पुलिसाव गोदान नटिस फैगासिनो दङ आरो नेक्स्ट कनस्टेबलनि काट अफ आरो लोगोसे एग्जाम डेटआ बेयाव फैथारसिगोन अके आरो जों खोनानाय बायदिबा एग्जामा 23 मार्चआव जागोन बायदि खोनादों बेनो जाबाय कनस्टेबल लेभेलाव दा ग्रेड 4आव गोबां पस्ट दङ नोंथांमोना मोनदों नै ग्रेड 4 स्टाफ दङ बेनिफ्राय कुकआव दङ बारबार दङ बेनिफ्राय वाटार केरियार दङ गोबां रोखोमनि पस्ट दङ स' बेखौ लानानै नोंथांमोना दायो एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन आरो बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन 2023 आवनो अके बेनि इन्टारभिउआ जायाखैमोन एबारसो जानो थांगासिनो दङ स' बेखायनो जों नैबे अफिसियेल नटिसआ जों बेयाव क्लिक खालामसै स' दायो जों अफिसियेल नटिस क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो दा नोंथांमोननि एडमिटआ माब्ला मोनगोननो बेनो जाबाय 28 जानुवारि 11 AM जानाय लोगो लोगो मोनसिगोन आरो इन्टारभिउआ जागायगोन नोंथांमोननिया 5 फेब्रुवारियाव स' 5 फेब्रुवारियाव नोंथांमोननि इन्टारभिउआ जासिगोन एबा स्किल टेस्टआ जासिगोन दा बेयाव नोंथांमोना PST माने नोंथांमोननि हाइटखौ नायगोन सेसखौ नायगोन बेनिफ्राय ट्रेड टेस्ट माने नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन जेरै ओंखामखौ बोरै सङो बा दैखौ बोरै रोगायो बा खानायखौ बोरै सिनो पस्ट वाइसआवहाय नोंथांमोनखौ बायबा टेस्ट लानाय जागोन प्लास स्किल टेस्ट लानाय जागोन आरो अके स' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जादो आरो बे इन्टारभिउआ जागायसिगोन बेनो जाबाय 5 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसिगोन अके देन बेनिफ्राय एडमिटआ SLPRBनि अफिसियेल साइटआव मोनगोन आरो बे जाबाय टाइमा 11 AM एन्ड 28 जानुवारियाव नोंथांमोना मोनगोन स' बेनिफ्राय साख्रि होनोबा नोंथांमोननि गोबां पस्टआ 6000नि बारा दङ आसाम पुलिसनि आन्डाराव दा बिनि फाइनाल रिजाल्ट होनोबा 10 मेआव नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय 2025आव बयबो एडिआरइ लानानै हेल्थखौ लानानै बा गुबुन पस्टखौ लानानै आसाम पुलिसखौ लानानै फाइनाल लिस्टखौ मोनगोन आरो दा बेनो बुजिबाय नोंथांमोना खुनु बेयाव खारनाय गैया रानिं गैया खालि जेरैहाय नोंथांमोननि हाइटखौ नायगोन बेनिफ्राय सेसखौ नायगोन बेनिफ्राय बेयाव अकेबाथाय नैबे नोंथांमोननि टेस्टखौ ट्रेड टेस्टखौ लानाय जागोन आरो अके दा बेनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय नोंथांमोना जाहाथे एडमिटखौ डाउनलड खालामो आरो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना आङो भिडिअ खालामगोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव